खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि इउएन एकाडेमी बिसमुरिया खुंगा 8थि उनाफोरबो हाबाफारि खुंफुंदों। इउएन एकाडेमी बिसमुरिया खुंगा 8थि उनाफोरबो खुंनाय हाबाफारियाव हारिमुआरि दिन्थिफुंनायजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो फरायसालिनि फरायसाफोरा बर' हारिनि दोरोङारि हारिमु जेरै हिन्जाव गोदान हौवा गोदाननि आसार खान्थिखौ बेरखांहोदों। लोगोसे गोबां दामजुजों लोगोसे आबाद मावनायाव नांगौ जानाय आगजुफोरखौ लानानै हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां बर' हारिनि आसार खान्थिखौ बे 8थि उनाफोरबो हानजा सुरनाय हाबाफारियाव दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो इउएन एकाडेमी फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि जयमन्त मोसाहारि बिथाङा बाहागो लायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै खौरांनि गेजेरजों गोबांथार बाथ्राखौ फोरमायो फरायसालिनि गोरायुं अलंबार ब्रह्म बिथाङा। लोगोसे सामलाय आफादनि आफादगिरि जयमन्त मोसाहारि बिथाङाबो बाहागो लानानै गोबांथार बर' हारिनि दोरोङारिनि सोमोन्दै फोरमायथियो। मा फोरमायगोन दिनै इउएन एकाडेमिया मोनसे हारिमुआरि मोनसे हाबाफारि लादों। बे बिथिङाव नोंथाङा बाहागो लानानै मा फोरमायनो सानो? गोजोननाय मोनदों दिनैहाय जोङो बे फरायसालिनि इउएन एकाडेमि जे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जायो। बे फरायसालिनि जेरोखोम उपेन्द्रनाथ नेशनेल एकाडेमिहा मोनसे हाबाफारि लायो जे अना फेस्टिभेल। बे अना फेस्टिभेलाव दिनैनि बे थांनाय 2 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम बे फरायसालियाव मोनसे उत्सव हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों जोंहा बिसमुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव सोलोंथाइ नेहाथारि आरो लोगो नेहाथारि आरो बेवहाय जोंनि बे फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे गासै जोंनि फोरोंगिरिफोर आरो फरायसुला फरायसुलिखौ लानानै जा मोनसे दिनैनि बे अक्ट'खालि जोङो मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोङो जाहाथे जोंनि बर' जाथिया जे माखासे दोरोङारि जाथि थांनानै थानायाव गुबुन गुबुन जोङो डिजाइन खालामनानै रायजो जायो। जेरोखोम जोङो हाबा खुंनाय सारादु खुंनाय बेबायदिनो जोङो ओंखाम गोरलै जानाय गुबुन गुबुनफोरखौ लानानै जोंहा बायदिसिना नेम निथि दङ। बे नेम निथिफोरखौ जोंहा दिनैहाय बे हारिमुआरि बादायलायनायनि गेजेरजों जोङो जागायगोन आरो जागायनानै जोङो उनावहाय जोङो मोनसे बादायलायनाय जागोन जाहाथे जोङो बे फरायसालिनिफ्राय जोङो 1 किल'मिटारसो जोङो हानजा सुरनायनि उनाव जोंहा माखासे हारिमुआरि जोङो बादायलायनाय हाबाफारि दङ। बेवहाय गुबुन गुबुन फरायसुला फरायसुलिफ्रा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै जोङो माखासे जोंनि बर' हारिनि जे दोरोङारि जोङो थांनानै थानायनि बेलायाव गुबुन गुबुन जोङो आगजु बाहायो बेफोरखौबो जोङो दिन्थिफुंनाय जागोन। बे हारिमुआरि दिन्थिफुंनाया सोलोंथाइ बिथिंजों मा लोब्बा दं होननानै सानो नोंथाङा? सोलोंथाइजों लोगोसे जोंहा बाहेरानि माखासे नन कारिकुलार एक्टिभिटि जे इनफर्माल इडुकेसन जोङो फरायसालियाव जे गियानखौ मोनो जोङो माखासे बाहेरायाव गियान मोना। बेनिखायनो जोङो माइ हानाय ना सारनाय बेबायदिनो जोङो खेराइ गानाय बिदिनो जोङो बाथौ सिबिनाय गुबुन गुबुन जोङो बे फरायसालिनि सिङाव फरायनानै मोननाय गियाननिख्रुइबो जोङो बाहेरायाव गोबांथार जोंहा गियान आरजिनांगौ दङखायनो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो फोरोंनायनि मोनसे जोङो थांखि लादों। नोंथांमोननि फरायसालियाव मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ लानाय जादों। बे बिथिङाव मा फोरमायनो सानो? दे खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो रायजों बड'लेण्ड बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। दा जोंहा दिनै 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि इउएन एकाडेमी बिसमुरियाव उना फेस्टिभेल थारमानि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फेस्टिभेल 2 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम जोङो खुंगासिनो दङ। दा दिनैनि हाबाफारियावहाय जोंहा बाथि आरो बे बाथि हाबाफारिया थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिजों लोब्बा दङ। दा बेनिखायनो दिनैहाय हारिमुआरि बादायलायनाय हारिमुआरि आयदानि दिनै बादायलायनाय दा ओंखायनो हारिमुआरि बादायलायनायजों जिहेथु लोब्बा दङ हिसाबै दा बेखौ जागायनायनि सिगां जोङो हारिमुआरि दिन्थिफुंनाय लोगोसे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो हारिमुआरि हानजा सुरनायखौ लानायनि गाहाय थांखियानो बेनो जे जों फोरोंगिरि हिसाबै फरायसाफोरनो गासैबो बिथिंखौ फोरोंनाया जोंनि बिबान फोरोंगिरिफ्रा। बेनि थाखायनो दिनै जे बर'नि जोंहा जे दोरोङारि माखासे हारिमु गोदोनिफ्राय जिहेथु फैबाय थानाय जोंनि बैसागु मोसानाय जोंनि गोथार बाथौ धोरोम हाबा जानाय खान्थि
बैफोरबादि माखासे बिथिंफोरखौ नोजोर बोनानै फरायसाफ्रा जिहेतु सोरबाया नुनानै खोनानानै आरो मावनानै सोलोङो हिसाबै जों दिनै मावनानै दिन्थिनाय आरो फरायसाफोरनि माने गोसोआव मोनसे बुजिहोथारनाय आरो मिथिहोनाय साबसिनथारै बिसोरनो गियान होनाय बे बिथिंखौ नुनायजों आरो खोनानायजों आरो मावनानै दिन्थिनायजों दिनैहाय बे हाबाफारिखौ फरायसाफोरनि सिगाङाव फोरोंगिरिफोरजों लोगोसे जयै हान्जा सुरनाय बर'नि हारिमुखौ लानानै बेखौ लानाय जादों। बेयो 2 किल'मिटारसोआ जों हान्जा सुरनाय बेखौ लादों। दा बे बिथिंखौनो माने हारिमुखौ मिथिहोनाय फरायसाफोरनिसिम बेखौ गुदि खालामनानै दिनैनि बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों होननानै आं नोंथांमोननिसिम साक्सेस महर हाबाफारियाथ' साक्सेसनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला जों खुंजेननायनिफ्राय दिनैसिमाव मोजांथारै फरायसाफ्रा गाहामैनो पार्टिसिपेट खालामबोदों आरो जों सानो माने इयुनावबो जों बेबायदि खालामलांनो हागोन आरो फरायसाफ्रा निस्सय बेनि गेजेरजों हारिमुखौ बुजिगोन मिथिगोन आरो सिनायगोन। दा बेनि थाखाय जोङो बे बिथिङाव फोरोंगिरिफ्रा जिहेतु जयै मावदों बेखौ जोङो इयुन समावबो देरहासारगोन होननानै जों फोरोंगिरि हिसाबै मिजिं खालामो। नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय SSLC लिरगोन साबेसे फरायसाफोरा? देग्लाय बोसोराव जोंहा सा 25 जन दङ फरायसा आरो फरायसुलिफ्रा SSLC आनजाद होगिरि हिसाबै। दा मिजिं खालामो बेखौ फरायसाफ्रा मोजाङैनो जोंनि आनजादनि फिथाइखौ लाबोगोन। नैबे फैबाय थानाय जि एग्जामिनेसन जोंहा रुटिनाबो जों दा ओंखारखाबाय। दा बे हिसाबै फरायसाफ्रा प्रिपेरेसनाव दङ। दा आनजाद होगिरि बिथांमोननिसिम फरायसालिनि गोरायुं जानानै आङो जिहेतु आनजादा मोजां जायो बेखौबो आङो मिजिं थिबाय। सिगां समाव माबायदि फिथाइ महरै मोननो हाया सार? सिगां समाव थांनाय नैबे 2025नि जि जोंहा SSLC आनजादनि फिथाइमोन। दा बावहाय सा 9 फरायसाफोराहाय फार्स्ट डिभिजन जादोंमोन आरो सा 5 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन थांदोंमोन। सासेया गाज्रि जानाय जादों। दा बेयो कम्पार्टमेन्टेल होनानै मोजां जाबाय। दा सिगांनि फार्स्ट बेचआवहाय सेकेन्ड बेच थार्ड बेच दिनै दासिमाव फर्थ बेचआव फैबाय। दा बे हिसाबै रिजाल्टफ्रा 100%आनो। खिन्थु नैबे थांनाय जि 2025नि आनजादमोन बावहाय सासे फरायसाया गाज्रि जानाय जादोंमोन। दा गाज्रि जानायनि उनावहाय जे कम्पार्टमेन्टेल एग्जामिनेसन होनाय बेनि गेजेरजों मोजां फिथाइखौनो लाबोफिनदों। दा सेकेन्ड डिभिजनाव फैफिननानै मोजां रिजाल्टखौ मोनदों। दा दिनैनि जे जोंहा उना फेस्टिभेल खुंनाय हाबाफारि बे हाबाफारिनि जोबनाय सानखालिनि जोंहा दिथागिरि जथुम दङ। दा बे दिथागिरि जथुमावनो जे SSLC आनजाद पास जालांनाय नैबे बोसोरनि फरायसाफोर बेखौ बरायनाय आरो बिथांमोननो मान बावनाय हाबाफारिबो जोङो लानाय जादों। दा बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौबो बे उना फेस्टिभेलनि गेजेरजोंनो गारजेन जथुमाव लानाय जागोन।